गिबियाव खुलुमबाय दिनै नार' गामिया नैबे गोथार बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानै सानैनि हाबाफारिजों जों दिनै खुंनाय जादों बिनिनो दिनै गेवलां मेल बुंनो थाङोब्ला दिनै नार' गामिया 22थि रुफाथि मायथाइ दिना बारलांबायमोन अब्लाबो जों बेखौ दिनै बयनिबो सिगाङाव रोखा खालामनो दिनैनि बे 2025 मायथाइनि दिनै 28-29 बे सानैनि हाबाफारि लानानै जोङो खोब गाजा गोमजायै जोङो खुंफुंदों जाहाथे जों सानो जे जोंनि बे बाथौ धोरोमखौ बा बाथौ दुलाराय बाथौ गौथुमाबो जाहाथे बा मोनफ्रोमबो गामियाबो जाहाथे जों नार' गामि बिदि जाहाथे धोरोमखौ खोब मोने गोसो गोथारै बजबनानै गाव गावनि मावनांगौ हाबाफारिफोरखौ मावलाङो आरो बिदिनो जों देखायोब्लासो जाहाथे इयुननि फैबाय थानाय जोंनि लाइमोनानो होन दिनै फरायसुला फरायसुलिफोराबो मिथिलांगोन आं बेखौनो दिनै जोंनि नार' गामिनि रुफाथि मायथाइ फालिनायाव सुंद'यैब्लाबो बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि सायाव बुंफोरनाय जाबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि मावथिमारिया बिथांमोन आरो लोगोसे जोंनि गासै मानगोनां रायजोफोरा बिथांमोननिसिम जों खुलुमनाय दिनै नार' गामियाव जोङो नुजाथिफैदों बिथांमोना 28 आरो 29 जानुवारिखौ लानानै बर'नि बाथौ धोरोमनि गोथार सानखौ लानानै लोब्बा लाखिनानै गामिनि रुफाथि मायथाइ फोरबो खुंदों बिनि थाखाय बिथांमोननिसिम जों साबायखर होदों बिथांमोना बेसेबांबा समायना सारना हामनायै बे फोरबोखौ खुंफुंदों बेयाव मैयानिफ्राय दिनैसिम बेसेबांबा गोबां मानसिफ्रा बेयाव बाहागो लाफैदों जों मोनथिना मोनबाय बिथांमोननि गामिया गोबां सिरबाङै रेबें रेबेङै बिथांमोना सानलाय हलाय अनलायनायजों बेफोरखौ खुङो आरो बे गामिनि बिथांमोना दैदेनगिरिफ्रा बेसेबांबा अनलायनानै रायजो जायो आरो जोंहा बाथौ धोरोमनि बागै जोबोर गोसो गोनां गामि आर'ज हान्जायावनो जा बा मावनाय दांनायावनो जा बिथांमोना जेरावबो सांग्रां साखाफारा आरो मोनसे रायखांनो गोनां बे नार' गामिनि बाथौसालियाव जोंहा पद्मश्री बान्था जोंहा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर मंगलसिं हाज'वारि साराबो बे गामियाव थानसालियाव फैनानै बाहागो लाफैलांदोंमोन बिथां सानैसिमबो साबायखर थाबाय आरो बिथाङा गोबां बोसोन होलांदोंमोन बे लेखायैनो बे गामियाव गोबां सोलिगासिनो दङ गामि दैदेनगिरि हिसाबै गिबिथारावनो जोङो बिथांमोननि दिनै लाइसिबो दैखांनाय जादोंमोन बे लाइसियाव जों नुनानै मोन्दों लथा बर' जोंहा चित्र बर' बिथांमोन दंमोन आजार बर' लोगोसे बिदिनो गोबां आरो लोगोसे बे गामिनिफ्राय बोखावजाय लखिमपुर जिल्लानि मानगोनां आफादगिरिसिम जाहैनो हानाय जोंहा रुंसार जालांनाय धजेन बसुमतारी बिथां सारबो दंमोन बिथांमोना बे गामियावनो रायजो जालांदोंमोन बेनिखायनो बे गामिनिफ्राय गोबां दैदेनगिरिनि जोनोम जादों बेनिखायनो बे गामिया जोबोर मख'थावना गामि दा बिथांमोना गासैबो दावगालु मुगायाव दावगालांगासिनो दङ बेनिखायनो रुफाथि फोरबोआव फैनानै आं दासान्दि बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै दङ आंबो बाहागो लाफैदों बिथांमोननि बे हाबाफारियाव फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो अरायसम बे गामिया आलो गोजोन थांनानै थाथों मोजाङै गावजों गाव अनलायना थाथों बेखौ साननानै आंनिफ्राय बिथांमोननिसिम आफा बोराइ बाथौनाव बोर बिनानै बोर सारस्रिनाय गोजोन्थों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय दिनै नारवा गामि बे नारवा गामिया सिगांनिफ्रायनो बेहाय गामि फसंनानै बर'नि राव थुनलाइ हारिमु बेखौ बजबना लानानै
रायजो जाबोनाया गोबां बोसोर जाबाय बे रायजो जाबोनायखौनो मोनसे गोसोखांथि जारिमिन महरै लाखिनो थाखाय बिथांमोना देग्लाय 25थि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय गोथार बाथौ सान बेखौ लोब्बा लानानै गांसे बिजाब दिहुननाय जादों। बिनि गाहाय सुजुगिरिया जाहैबाय जगदीश स्वर्गियारि आरो बिनि माखासे मोनसे रायथाइ दङ बे जाबाय मनेस्वर बर' बिथाङा लिरदों। बे बिजाबाव बिथांमोननि गामिया 1980 मायथाइनिफ्रायनो बेहाय फैनानै रायजो जाफैनाय गामि फसंनाय बे मोनसे जारिमिनारि महरै लिरनानै दोननाय मोनसे बिजाबाव लिरनानै दोननाया मोनसे गिदिर जारिमिन। बे जारिमिना जोंनि इयुन जोलैफोरनि थाखायबो मोनसे नेरसोन जानानै थालांगोन बेखौ नुनो मोनगोन। आरो जों मिथिगौ नारुवा गामिया मिंमां हालामाव बाथौ धोरोम सिबिनायाव बिथांमोननि गामिनिफ्रायनो जोंहा भजेन बसुमतारी सार बिथाङा बियाबनि जिल्लानि आरो सेन्ट्रेल लेभेलनिबो सासे लाइफ मेम्बार जानानै दङ। गोबां बाथौ धोरोम सिबिनाय फोसावनाय फोजौनाय गेवसारहोनाय बे हाबाफारियाव गोबां बाहागो लाबोदों। बेनिखायनो बिथांनि आदर्श मोनसे बेहाय गोहोम खोख्लैदों होननानै जों बुंनो हायो। आरो दिनै माखासे आंजों लोगोसे जोंहा धेमाजि जिल्ला बा बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोननि आफादगिरि सुभाष बसुमतारी बिथाङाबो नुजाथिफैनो हादों, बाहागो लादों गेवलां मेलाव। आरो गगामुख बियाबनि मानगोनां गाहाय नेहाथारि कमल नार्जारी लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि आरो गगामुख बियाब लाइमोननि मानगोनां आफादगिरि जा दिम्बेश्वर बर' आदा बिथाङाबो बे गामिनिखा। बिथांमोननि गोबां दैदेननायनि गेजेराव दिनैनि बे गामिनि जिथु रुफाथि फोरबो फालिथाय बियो जोबोद साबना हामना जादों होननानै जोङो मोनदांनो हादों।